गोसोआवथ' जोबोद गोजोननाय दङ जोंना जेनाखि प्लेयार्सफोर बिथांमोना जोबोद गोसो होनानै गेलेदों आरो जेनाखि लोब लोब फैनानै रायजोफ्रा जोंनि बड'लेण्ड टीमखौ सापर्ट होफैबाय बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो फाइनाली जोङो जागायजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम जोङो चेम्पियन जाफैनो हाबाय थ' जोबोद जोबोद साबायखर रायजोफोर थांनाय 9 समनिफ्राय जागायजेननाय जे दिनै फाइनालसिम माबायदि रेसपन्स मोनामोन जिहेतु बिटिआरनि गंब्रै जिल्लायाव खुंफुंनाय जादोंमोन बे आइएसएलखौहा जेसेबांखि जायगायाव थाङा मानो बड'लेण्ड टीमा क'क्राझाराव गेलेदों उदालगुरिनि डिमाकुसियाव गेलेदों दा बे गासैबो जेनाखि लकेशनमोन भेन्यूमोन बेफ्राव लोब लोब रायजोफ्रा ओंखारबोनानै जोंनि बड'लेण्ड टीमखौ सापर्ट होफैदोंमोन दा बे बिथांमोननि सापर्ट होफैनाया दिनै जोंनि जेनाखि चेम्पियन जानाय बे चेम्पियन जानायाव गोबां माने बिहोमा होदेरदों होननानै आं सानो अल इन्डिया फुटबल फेडारेसननि आफादगिरि दिनै बिथांनि सिगाङाव बड'लेण्ड टीमा आथिंनि जादों दिन्थिनो हादों फिउचाराव बड'लेण्ड टीमा माबा मोनसे गोजौ लेभेलाव लांनायनि बिथांखि दङ नामा बियो जोंहा जेनाखि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे गभर्नमेन्टनि सायाव सोनारगोन जोङो फिउचाराव मा लेभेलाव लांनो नाथाय जोंना बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि मानगोनां चिफ बिथांनि भिजनआ बेनो मोनफ्रोमबो जिल्लायाव बेनिफ्राय आरो बड'लेण्डनि टीमनिफ्राय गोजौसिन लांनांगौ होननानै बिथाङा मोनसे सिमां बिटिआरनि टीमाव बा बड'लेण्ड टीमावहाय साबेसे प्लेयारफ्रा बहानि दंमोन आरो बिसोर क'लिसन थाखाय गुरै खावलायदों जोंहा माइकखौ थि खालामनो थाखाय प्लेयार्सफ्रा जोङो गासैबो मोनबा जिल्लानिफ्रायबो केम्प खालामनानै जोङो प्लेयार माखासे सेलेक्ट खालामनानै लानाय जादों आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनि गुबुन गुबुन क्लाबाव गेलेनानै थानाय जायफोर बिथांमोनहा रोंखा राखाखा स्टार प्लेयारखा बिथांमोनखौ जोङो लेंहरदेंनानै मोनसे आबुं टीम बानायनाय जादों हाइ स्करार हिसाबै दायो सोरनि आखायाव दं आरो नुनो मोनदों बड'लेण्ड टीमावहाय जोंब्लाव ब्रह्मआबो आफाद गेलेगिरि हाइ स्करार हिसाबै आङो एक्जाक्ट स्टेटासखौ दा चेक खालामनांसिगोन आंनि साननायाव जोंब्ला ब्रह्म आरो मनेस्वर मुसाहारि बिथांमोना सानैयाबो सेम जानानै दङ होननानै आं मिन्थिनानै दङ खिन्थु आं एक्जाक्ट स्टेटासखौ नायनांगोन थेंक इउ